बरिया। हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। गिबियावनो दिनै आङो नै बेलासिनि माबा मावनो नागिरदों। आथा रुटि जानोसैलाय। बेलासिनि रुटि जानोसै। फुङावनो जानाय जायो ओंखामा 9टासोआवनो। आङो रुटि सावनायखौबो देखायनोसैलाय सनाफोर। नैबे आवगोलनि आद्रा बेखौ लाग्रोसै, बांद्राय ना मायो। नायलांबाय थादोलाय सनाफोर आंनि रुटि सावनायखौ। आं दा नानोसै। लाबाय, सासेयाव मोनथाम मोनथाम जायो आं, मोनथाम जानो हाया। आंना मोननैयानो जायो। पेकेटाव दोनबा मोस्रोम मोस्रोम माबा माबि अरसिबाय, एन्जर अरसियो। गाव गावबागाव जानाय थानाय माबानाय बिदिसो खोथा होनाया। गरमथारै जि लाखायाबानो जाया। नैबे संख्रि एसे होनोसै, आं जेबो होआ, संख्रिल' होयो। थिफुनायनिबो जेबो होआ आंना बे नानायानो थिफुखायो। बांद्राय नांनाय होलायनाङा, थावा। नैबे दै होनानै नानायावनो थाल लानांगौ दे, गोरा गुरैखौ। गाव गावबागाव बुरजा एसेनि खोथासो। जि बुरजा जायो नालाय, बुरजाखौनो नाखायो आङो। जाबाय नै गोलोमफ्रुलायनाय नाबाय आखाइ थाइजों। नै बिराद नाबाय। बिदिनो गेफेबो नङा, गोराबो नङा, नानांगौ होमबासो आथाया मोजां जायो। नै गुरै गेफे। जि सायाव दोनदां, बेयो दुलुयो नङाबा। दसे खोबनानै दोनथ'नोसै 5 मिनिट खोबनानै दोनथ'बाय। नै माबा माबि जगार खालामहैग्रोसै आङो। बेसे गोबाव दोनजायो। ओंख्रिया थाब जानांगौ नालाय। आयौ जि गरम, गोलोमफ्रुजोबो हाबाब हाबाब। गोदोनायावसो लानांसिगोन, गोदोनायानो बिदै गबाय। जाबाय बियो, दोनखानोसै आं। फांखायाबो दावरावथारै थांबावबाय। मोजां नाफिनसै। माने खोबनानै दोनबा मुजियो आरो, एसे साबसिन जायो, गुरैसिन जायो। आं मोननैल' नागिरगोन, मानसि गैया।
स्लिम जानांगौ बियो नङाबा माबायो जरा गोनां नुयो। बेखौ दोनथ'नोसै आङो। दा मानसि फैबा सावना होनांगौ बेखौ। खेबसेनो नागिरबा गोरा जायोना बेखौ आं जानो थाखाय सावग्रोसै। जिं साम समान जानांगौ बियो बे जिङावबो। जाबाय सावफैयो। सावहैनोसै नै जाबाय। सावनोसै नै जासिगोन। दुङाखै दुंबाय दोनसै। दोनबाय होनसै बे सावबाय थाग्राखा मोजांसो गोसोम जालांबाय। सिफाबाबो बिराद गुरै गोथाव जाहैबाय सावबा। रुथिया नानानै दोननानै सावजाया दे बिदि गोदान गोदान नानानै सावनांगौ। नङाबा मोजां रोखोमनि जाया। जाबाय दाना जायो। बेखौ फिसा खालामनानै दोननांगौ। बेखौ मोनबा गिदिर होनांगौ। सिफासै बियो आयै आयै आयै। बुरिया जाबाय। बुरिया मोनबाय सनाफोर रुथिया नै गोलोमफ्रुजोब्बाय। सावनायखौल' देखायगोन आङो ओमफ्राय नै रुथिया गासिबोथ' थिफुजोबखादों बिराद मोजां नुखादोंना नै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सावबाय। आं मोननै जागोन बोराया मोनथाम जागोन। नै थिफुजोबखादों गासिबो बिराद गुरै जादों बियो। नै बोखावबाबो बिलाइफोर थिफुजोबदों नै गुरै जाथारो
जेबो होआखै आं संख्रिल' होदों सिफ्रुनायनि होआ नानाया मोजां जाबानो रुटिया गोथाव जायो बिदि जायो आरो नै गुदुं जालायबाय सिफ्रुनाया गासिबो बिदिनो जाजोबदों दा आङो बेखौल' देखायबाय नै जिरायलायनानै देखायथारबाय आं आंनि रुटि सावनाय फोरोंनायखौ नायनानै सनाफोरा लोगो साबस्क्राइब खालामनानै हरदो अननानै नोंसोर नायोल' लाइक खालामलां नायबानो एफाग्राब नायो लाइकखौनो रावबो हरा आरो साबस्क्राइबखौनो हरा नै एसे मोजां मोजां फोरोङो आङो दा आङो भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय सनाफोर बाय